दिनै नोंनि थाखाय जोंनि उदालगुरिया बदनाम जादों बेनिखाय जोंहा बनसु दङ एबसु दङ नाथाय आं हले जोंबाय खिन्थु रायजोफोर भिडिअखौथ' मिथिखादों सोरनि सायाव आं बुंगोन थाम्बनेलाव मोनहाखाबाय नङा होमबा आं भिडिअ बानायनो गोसो गैयामोन 12ता जानोसै दहायनिफ्राय नायबाय थादों आङो भिडिअखौहाय दहायनिफ्राय नायबाय थादों नै दा हरनि 12ता जानोसै दा फुंनि 7टायाव नुगोन नोंसोरो आं खिन्थु बुंनो बारा गोसो गैलामोन नाथाय बुंनांगौआ माहा जाखो खोनासंना ला मिथिखादों सानु केम्प्राइनिनो बाथ्रा आं जेब्लायबो मोजांजों मोजां आरो गाज्रिजों गाज्रिखा नों मोजांब्लानो आं मोजां आरो आं मोजांजों अराय सम थागोन दा रागा जोंनांगौ बाथ्राया बे जे लोरोबावबो गिया मा खालामनो हानो ना नोंखौ रावबो जेबो खालामनोबो नागिराखैमोन सानाखैमोनबो बिथिंहालागै थाङाखैमोनबो नोंसोरहा जाबायबालाय जोब्बाय नोंसोरनि जानायखौ जों बुफ्रुबायबो थायाखै मानसिफ्रा नुदों नालाय इन्जय लादों बेयाव जोब्बायमोन आरो नोंसोर सिरि थाबानो बे सिरि जालांबायमोन नाथाय आं हले जोंबाय खिन्थु दायखौ मावदों नों दादागिरिखौ देखायदों नों दाया नोंहा जाखाबाय नोङो 2 बोसोरनि सिगां खालामदों 3 बोसोरनि सिगां खालामदों बेयाव जेबो फाजाया नोंनि लासिंसिं जानांगौआ नोंहा जाखाबाय बेखौ सिरि सिरि गनायनानै ला दिनै सोरखौबा आसि थुना बुंब्ला बे जानाय नङा गोरोन्थिया नोंनिनोखा खारन नोंनि आखला मोजां नङा नालाय नोंहा दिनै बे नुजादों नाथाय नोंखौ गोबां समाजनि मानसिफ्रा जोबोद मोजां मोनोमोन नोंनि रायलायनाय नोंनि मानसिफोरजों मिनि खुसि थानाय आरो नोंनि खस्थ' मावबोनायखौ गोबां बेक्तिफ्रा नुदों माबोरैहाय देरबोनाय बेखौबो नुदों आरो बेफोर बाथ्राफोरखौ आंनि खोमायावबो किसुमान बेक्तिफ्रा सोदों जायनि जाहोनाव आंहाबो मोनसे फोथायनाय दंमोन जे नों सासे मोजां मानसि नाथाय नोंनि धमकी होफिननायखौ आं दिनै नुनानै आं दिनै खिन्थु जोंबाय नाम्बार 1 नों खिन्थु उदालगुरिनि नङा नों दिनै उदालगुरियाव थाफैयोसो आरो नोंखौ दिनै मानसिफ्रा उदालगुरिनि होननानैसो मिथियो आरो दिनै उदालगुरिया बदनाम जादों नाम्बार 1 उदालगुरिया दिनै नोंनि थाखाय बदनाम जादों जों नोंनि गोदान भिडिअ गोजाम भिडिअ माला जानाय बेखौ जों नायबिजिरनो थाङाखै रावबो नायबिजिराखैबो नाथाय नोंसे एथबां दादागिरि धमकी होलायनो हाबावनाय नोङो सोर नोंलाय सोर दिनै नोंनि थाखाय जोंनि उदालगुरिया बदनाम जादों बेनिखाय जोंहा बनसु दङ एबसु दङ बेबायदि मानसिखौ जों जुदि जोंनि जायगायाव दोनोब्ला जोंहा बदनामा बारा जागोन बेबायदि मानसिखौ दोनोब्ला दिनै नोङो भैरबखुन्दआव दुखान होदों अरुणाचलाव दुखान होदों नोङो बेथ' जोंनि आसाम गोग्लैया थायोबाथाय नोङो नोंनि दुखानावनो था दुखान सिङावनो था नाथाय नों उदालगुरियाव दा था सोरनियावबा आलासि जानो थाङोबा थां थाहैबा थाहैथां हरसे हरनै नाथाय जोंनि उदालगुरियावनो दा था जोंनि फरायसा आफाद एबसु बनसु मोननै आफाद दं फरायसाफोरनि गेजेराव सोर एक्सन लायोला जों जुदि पार्सनेल जुदि जों मावनांगौब्ला जोंहा बदनाम जागोन नाथाय जोंनि आफादफ्रा जुदि मावोब्ला एक्सन लायोब्ला मोजां जागोन मोनसे समाव मा सममोन बियो थांनाय बोसोर नङाबा देग्लायनि गेजेरावनो भैरबखुन्दआवनो मोनसे मिटिं जादोंमोन बे मिटिङाव आमुक थांखि लानाय जाबाय होननाय मोनसे
जोंनि बबे आफाद बर' थुनलाइ आफाद नामा बेखौ आङो मिटिं लानाय आङो नुहैदोंमोन नाथाय बेयाव मा आयदाखौ बिजिरदों इयुनावहाय आं फेसबुकआवनो मोनसे डिक्लेरेसन होनाय बायदि नुदों समाजाव गाज्रि आखलजों भिडिअ होनायफोरखौ बन्द खालामनांगौनि मोनसे एक्शन स्ट्रिक्ट एक्शन लागोन होननाय आङो फेसबुकआवनो नुनो मोनदोंमोन नाथाय बे बुस्थुखौ आं दिनै बावगारबाय आरो बे समाव आङो भैरबखुन्दआवनो दंहैयो आरो आं मिटिं लानायखौ नुदों सासे बेक्तिया आंखौ फै होनना लिंहरदोंमोन नाथाय आङो मिटिंआ जोबहांहांहाय जोबथारसिगोनखाय आं थाङाखैसै दा सानुकेमफ्राय नों दिनै आसि थुनानै दाम होगोन होनलायनानै हट गोसोम गुफुरनि बाथ्रा बुंनानै नोङो दिनै भिडिअ होलायनो हाबावदोंना 10,000 20,000 होगोन होननानै दे आं मानिबाय नोंनियाव क्र फैसाया दङ थाखाया दङ मा बेखौ लानानैसो नों दुगि नामा होमबा दायो बेखौ लानानैसो दुगि नामा नों दायो जोंनि समाजाव बर' समाजाव दिनै नोंथ' फेमास जाबाय नाथाय बे बर' नंबावा रायजोफोर बोरैथो बर' जाखो बेलाय केमफ्रायाथ' बर' नङा दां माथो नाथाय जोंहा दिनै मा उदालगुरि पदनामा उदालगुरि नोंनि बाय'ग्राफिखौ बुरफुनो होमबा जेबो नङा आरो 2 बोसोरनि खोथा बुंदों ना नोङो बे 2 बोसोरनि भिडिअ होनना बुंदों ना नोङो 2 बोसोरनिबो भिडिअ नंबावा बियो थांनाय बोसोरनिसो बेजों मुलि फानजाबनायालाय नों बेसेबां बोसोर जाखो खै बोसोर जाखो जाय बेक्तिया दिनै भाइराल खालामबाय सोर खालामदों भाइरालखौ रन्जयानोथ' खालामदों दा भाइरालखौ सोरथो खालामदों बे नोंसिनि प्राइभेट बुस्थुखौ सोर सिख'नानै खावना लानो नोंसिनि मबाइलाव थानायखौ दिनै रन्जया सिरि दिनैहाय नाथाय नोंसोर पाब्लिकखौसो उल्था दम होलायबावदों नोंसोर दम होबावदों जोंखौ दिनै रन्जया गावनि खुगाजों बुंदों प्रुफ नांगौबा आं प्रुफ होनो हायो नोंनो बे थांनाय बोसोरनि घटना होनना बुंदों थांनाय बोसोर 2 बोसोर जायाखै बियो बारा गोबाव जायाखै प्रुफ नांगौबा आं प्रुफबो होगोन बेखौ रावबो बुङाखै रन्जयानो गावनि खुगाजों बुंदों आरो दंबावो बुंनांगौबा नोंनि बिसय नाथाय आं बुंफ्रुजोबना होआखै जुदि पाब्लिकआ डिमान्ड खालामोबा आं बुंफ्रुजोबनाबो होगोनबो आं बांद्राय दादागिरिखौ आं सैया नोंनि भाइराल जानाय जायखौ आं बुंनोनो थाङाखैमोन बुंबावासोमोन आङो नाथाय नोंनि दादागिरिनि जाहोनावसो दिनै बुंनो गोनां जादों नोंनि दादागिरिनि जाहोनाव आरो नों सोरखो भाइराल खालामनांगौबा भाइराल खालामनो हायो दाबो प्रुफ दङ होनना बुंदों खालामना हो गासैखौबो खालामना हो नोंखौ बिनानाव हिसाबै आंबो मोजां मोनोमोन नोंनि सोरजोंबा रायलायनाय सोरजोंबा थानानै भिडिअ बानायनाय आंबो मोजां मोनोमोन नोंनि आखल आखुखौ नाथाय खिन्थु आं दिनैबा हले नोंखौ आङो आसिगुर बिजौनिबो हामजायाखै आं दाया नोंनिमोन सिरि थानांगौमोन नाथाय नों दिनै जोंखौसो पाब्लिकफोरखौसो पस्ट होलाबायनायनि धमकी होदों रायजोफोर जोंनि उदालगुरिनि रायजोफोर बेबायदि गेसाव बुस्थुफोरखौ जोंनि गेजेराव दोनजाया बेखौ स्ट्रिक्ट एक्शन लानांगौ बियो बबेयाव थायो बबेयाव थाया जों मिथिया गावहा न' दोङो गावनि न'आव थाहैनांगौ बा जेराव थायो थाहैनांगौ नाथाय जोंनि जायगायाव बेखौ दोननो मोना जुदि जों दिनै जोंनि जायगायाव थानानै बेखौ जों जुदि जेबो एक्शन लानो हायाब्ला गाबोन सबनिहा जोंनि जायगानि मानसियानो जुदि बेबायदि आखल दिन्थियोब्ला जों रावबो जेबो एक्शन लानो हानाय नङा जोंनि मोनसेबो आफादा जोंनि गथ'फोरनि सायाव जेबो एक्शन लानो हानाय नङा दिनैनो दानो समा फोरोंनांगौआ
पार्सनेलि मावब्ला बिराद प्रब्लेम जागोन, गाज्रि मोनजागोन। बेनिखायनो जोंनि आफादफोरा ओंखारनांगौ, रायजो राजाया बेयाव सापर्ट होनांगोन। दिनै मेगन सानानै नङा, नोंनि जौगानायाव जोंहाबो गोजोननाय दङ। नोंनि जौगानायखौ नुनानै दाख्लै थांदोंमोन नोंखौ लोगो हमनो, मोजां मोननानै। नाथाय दिनै बे मोजां मोननाया, नोंखौ अनसायनाया दिनै आंनियाव गैया, गैया। दंबावो बाथ्राया बुंनांगौब्ला, नाथाय आं नोंनि बिसय आं एथबां गोलाव गासैखौबो बुंफ्रुनानै होनो गोसो गैया। मिथिगौ आं गासैखौबो, अब्लाबो आङो बुंजोबा। आरो जुदि नोंनि दादागिरिया जुदि बाङोब्ला, नोंनि दादागिरिया जुदि बाङोब्ला आं बुंफ्रुजोबगोन, आं बुंफ्रुजोबगोन। सासे मानसिया पस्ट होदों 2 तारिख जुन होननानै, आरो रन्जय नोंथ' आंखौ फेमास खालामना होबावदोसो नोंनियाथ'। नोंसोर दिनै न'खर मोननैजों मिलायना जादों जायाखै जों बिजिरबाय थायाखै बेखौ, नाथाय नोंसोर न'खर मोननैजों मिलायखाबाय, मिलायनानैसो दंखायो होननाय बाथ्रायाबो दिनै पाब्लिकनि गेजेराव गोहोम गोग्लैदों। अब्लाथ' समाजखौ नोंसोर गुबुंले खालामदों, न'खर मोननैजों मिलायलायनानै गेलेलायदों। बेबोथ' मोनसे लाजिथाव। आं हले मोजां मोनाखै, डाइरेक्ट बुंखाबाय। आरो जेसेबां हायो गोख्रै जोंनि रायजो राजाया, जोंनि आफादफ्रा एक्सन लानांगौ। आरो प्रयजन जायोबा आं गाबोन बुंबावगोन। जय बर' हारिनि।